आंबो बे फरायसालियावनो फरायदोंमोन। बे फरायसालियाव फरायनानैनो गुदि सोलोंथाइखौ लाजेननाय जादोंमोन आरो जुदि जोंखौ सारा बेथन गैयालासेनो बेबायदि खस्थ' खालामनानै फोरोङामोनब्ला जों दिनै बेबायदि डिग्रि लानो हानाय नङामोन। आङो बे फरायसालियावनो फरायनानै दिनै एम ए खौबो लानो हादों। बेनिफ्राय दा आङो प्राइभेट स्कुलाव बेबायदि दं आरो फोरोंगिरि मावबाय थादों। सरकारा बे फरायसालिखौ इयुनाव नायफिनगोन होननानै आङो मिजिंथियो आरो। आं बे फरायसालिनिनो सासे बारग' फरायसा। आं दिनै गोबां दुखु फोरमायनो सानदों। मानो होननानै बुङोब्ला जोंबो बे फरायसालियावनो फरायनायमोन। जों फरायनाय समावबो बे फरायसालिया सरकारि जानायनिथ' जेबो लामायानो लाखायाखैमोन। जोंबो बस्ताव जयै जयैनो फरायनो मोन्दों जों बे फरायसालियाव। दिनैसिमबो बे फरायसालिया सोरखारि जायाखै। बिथां सारा 35 बोसोर स्ट्रागोल खालामलांबाय बे फरायसालियाव नाथाय सोरखारनिफ्राय रां गरसेबो मोननाय बा जेबो मोननाय जायासै। दा बिथां सारनि बिदायाव जों बेखौनो दुखु फोरमायनो सानो जे बिथां सारा जुदि बे फरायसालियाव फोरोंबाय थानाय टाइमाव बे फरायसालिया सोरखारि जानायमोनबा एसे मोजां जागौमोन। नाथाय दिनै जायासै दुखुनि बाथ्रा। दा आं बेखौनो खावलायनो सानो जे इयुनाव बे फरायसालिया सोरखारि जानांगोन, नङाब्ला जोंनि बर' हारिनि बर' रावा जोबस्रांलांनायनि लामायाव दङ। बेनि थाखायनो बे फरायसालिखौ गोदान सरकारा दा जिहेतु पावाराव थानाय सरकार, बे सोरखारा बे दा सरकारि खालामनायनि थांखिखौ लानांगौ। बेखिनिखौ बुंनानै फरायना जुदिफोर आं बे स्कुलावनो फरायदोंमोन। दा सारनि बिदाय जादों, बेवहाय जों सारखौ बिदाय होनो होननानै फैदों। जों बेखौनो दुखु मोनदों दे फरायसालिया राबोलासो सरकारि जायासै। दा सरकारि जानायबा मोजां मोनगौमोन। सारा जोंखौ जोबोद खस्थ' खालामनानै फोरोंबाय, नाथाय राबोलासो सरकारि जायासै। दा जानायमोनबा जों मोजां मोनगौमोन। जों दा सरकारनि सेराव बेखौनो आर'ज गाबो दे जोंनि फरायसालिखौ सरकारि खालामना होयो। फरायसालियावनो फरायदोंमोन आरो बेयावहा सारा बहुत खस्थ' खालामनानै फोरोंबोबाय। बे हिसाबै बिथाङा माने जोंखौ ओरैबायदि फोरोङोमोन जे माने जोंनो हांखो सिनायनायाव हेफाजाब जादों आरो दिनैसिम बेयाव फरायनानैनो दिनै जोङो एम ए खौबो खालामहैनो हादों। आरो जुदि गुदि फरायसालियावनो सोलोंथाइ लानाया मोजां जायाब्ला हयथ' जोङो दिनैसिम गोजौ थाखोसिम सोलोंथाइ लानो हानाय नङामोन। आरो बेयावहा बिथाङा गावनि खामानिफोरखौ दोनथ'नानैब्लाबो बेयाव थानानै माने जोंखौ बहुत हेफाजाब होदोंमोन आरो नायदोंमोन। बे हिसाबै आंनि गोसो गोरबोनिफ्राय बहुत हामलायनाय थाबाय आरो बिथांखौ आं रोजा रोजा साबायखर बावगोन जोंनि गाहाय फोरोंगिरिनिसिम। आरो सरकारा जुदि नायोब्ला जोंनि बे फरायसालिया माने गभर्नमेन्ट जायाखै, बेखौ जाहाथे सरकारा मोजाङै नायो आरो इयुनाव बे फरायसालिखौ नायफिनगोन होननानै मोनसे सरकारनिसिम मिजिं लाखिदों। थेंक इउ। बे फोरोंगिरि सारा दिनै 34 बोसोर बिना बेथनावहा स्कुल खाथिबाय, नाथाय गभर्नमेन्टनिफ्राय खुनु मोनसे अनसुंथाइ मोनदिया। आरो बेनिफ्राय दा नैबे सोलिबाय थानाय जिथु सरकार, प्रमदनि सरकार, जाहाथे बिथाङा बारे बार खावलायनायनि सत्त्वेও नैबे जोंनि उलुबारि गुदि फरायसालिखौ प्रभिन्सियेलाइज खालामनो नाजायाखै। जाहाथे आं बिथांखौ हाजासे आं खावलायहरनो सानो, जाहाथे जोंनि बे उलुबारि गुदि फरायसालिखौ मानगोनां प्रमद सारा जाहाथे माने प्रभिन्सियेलाइज खालामनो हायो। बेनि थाखाय आङो हाजासे खावलायहरनाय थाबाय। गोजोन्थों। रिना कसारि। आं बे उलुबारि गुदि फरायसालियाव 23 मार्च 2007 मायथाइयावनो आङो बेयाव फोरोंगुरु हिसाबै निजुक्ति मेनेजिं कमिटिनिफ्राय आङो एपइन्टमेन्टखौ मोनदों। दा लासे आङो बे स्कुलाव दा आङो लेङाइ फोरोंगिरि हिसाबै आं खामानिखौ मावबाय थादों। दा जोंहा हेड सारा फैयै फैयै दिनै दा 22 जानुवारि बेयाव रिटायार बा आजिरा मोननाय सम सफैबाय। दा खोथाया जाबाय, दा भेंसार स्कुलखौ लागोन होनना बुंबाय थादों। दा बिटिआर सरकारा बिटिआर सक्ति मथे दा बेबायदियाव दा जुदि भेंसार स्कुलफोरखौबो लानायाव बिसोरो गैयाबा बा बेबायदिनो थांबा थायोबा जोंनि बर' बिजोंजों फरायनाय बे फरायसालिफोरा बा गैया जाजोबगोन बा गासै फोरोंगिरिफोरानो जोंहा दुखु खस्थ'जों जा क्लास खालामबोबाय थानाय बेफोरनि जोंहा
बिदि दुखुआ गोसो सिङाव बहुद थानाय जागोन आरो दा जोंहा हेड सारानो दा बिना फैसा बेथन थाइसे मोना थाइनै मोना जोंहा क्लास खालामै दा दिनैनि नै सान मोनफैलायबाय 22 जानुवारि 34 बोसोर बे स्कुलावनो उलुबारि गुदि फरायसालियाव बिया गावनि क्लास गथ'फोरखौ फोरोङै दानिया मोनफैबाय दा बेबायदियाव बेसेबां दुखुनांथाव खोथा दा मा बुंनो दा आं बिटिआर सरकारखौ बेखौनो आर'ज गाबहरो जाहाथे बिटिआर सक्ट'मति दा 6.3 दफा मथे भेन्सार स्कुलफोरखौ लानायनि खोथा बुंदों बे हाबाफारिफोरखौ गोख्रैयै मावफुंनांगौ स्टेप बाय स्टेप लायालासेनो लोगोसेयैनो जाहाथे लिस्टखौ गोख्रैनो दिहुनना होयो दा आं बेखौनो सारनिसिम आं आर'ज गाबहरनाय थाबाय आं दा खामानि जिथु सिस्टेम बे सिस्टेमाबो जों बे आर्थिक खुरुखानि मोनबो राहाया आथिखालाव सोलिबाय थानाय सरकारखौ आं बेखौनो खावलायोदि गासैबो भेन्सार स्कुलफोरनि थानाय बर' हारिनि गुदि फरायसालि बा गोजौ फरायसालि गासैबो माने भेन्सार स्कुलफोरखौ थाबैनो पबिटिर खालामनांगौ होननानै आङो दानि आथिखालनि सोलिबाय थानाय सरकारखौ गुरै खावलायनाय थाबाय बिथांमोना फैनानै बे सरकारा फैनानै जोंनि बे उथायना होबाय सरकारनिफ्राय जेबो माने अनसुंथाइ सिगाङाव मोनदोंमोन नाथाय दानि बिटिआर सरकारनिफ्राय माबाफोर मोनदों बिटिआर दाबो जेबो मोनाखै बे नैबे बिल्डिंखौ बिथां लोमसाव दैमारि सारा बिथांनि याम जानाय समावहा बिथाङा बेखौ बनायना होदो आरो बिथांखौ आङो साबायखर बावदो बेनिफ्राय जों जेबो मोनाखै आरो दासिमबो माने बिटिआरनिफ्राय जों जेबो मोनाखै दिनै मा सानखानाय फैदों दिनै आं दुखुखौ निजानि दुखु सानखांदोंबाबो आं दिनै रायजो राजाया दिनै आंखौ गाजा गोमजायै आं फालिनो लादों बेनि थाखाय आं बिथांमोनखौ आं जोबोर आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं साबायखर बावहरदों दिनैनिफ्राय जिहेतु नोंथाङा सोलोंथाइनिफ्राय एसे आनजाद थागोन बै थानाय जेसेबांखिनि सम दं बेखौ माबायदि बारहोगोन होनना सानो बेनि जादों आं दा माबायदि बारहोगोन आं गावनो आंबो सानखांनो हायाखै दिनै आं न'खरनि जिथुनिखि माबाफोरखौ आं सामलायनो हायाखै गथ' गथाय दङ आंहा माबा परियाल दङ माबायदि सामलायगोन आं गावनि निजेखौनो सानखांनो हायाखै थेवबो आं नाजानो सानदों आं न'खरनि गथ' गथायफोरखौ परियालफोरखौ आं लाखिनो थाखाय जिहेतु नोंथाङा बिराद गोबाव सम खस्थ' खालामबोबाय बर' बिजेपिखौ बै समनिफ्रायनो 1989 मायथाइनिफ्राय जिहेतु नोंथाङा नांथाबना थाबाय खिन्थु सरकारनि जिहेतु बेखौ मोनासै अब्ला बै समाव जेसेबांखिनि खस्थ' जादोंमोन बै खस्थ'खौ नोंथाङा बावहोनो हाया गोबाङानो हयथ' नोंथांनि सोलोंथाइजोंनो गोबाङानो साख्रि मोनबाय बिथांमोननिसिम बिथांनिसो आं मोजां खावलायगोन आं बिथांमोनखौ आंनि जिथुनिखि आंनि फोरोंथाइजों बिथांमोना जे मानसि जानो हाबाय बिथांमोना जाहाथे भबिस्वतआव जाहाथे मोजां मानसि जानो हायो आरो गामिनि मान सन्मानफोरखौ बिफानि मान सन्मानफोरखौ जाहाथे मोजां लाखिनो हायो बेनि थाखाय आं बिथांमोनखौ आं गोसो गोरबोनिफ्राय आङो खावलाय सोरां होनानै गावनो गोमोरलाङो बेबायदि जादों बै समाव गायसननाय समाव माबायदि थासारि बे समाव माने जेब्ला जों बे फरायसालिखौ गायसनाखैमोन अब्ला बिनि सिगाङाव जोंनि उलुबारि खरखापारानि गथ' गथायफोरा बे माजुसुबा एल पि स्कुलावहा फरायनांगौमोन बे समाव जोंनि मेन गामिनि रास्ताया जोबोर गाज्रिमोन दलंदों माने सांखंदों बारना थांनो गोनां जायोमोन बेनि थाखायनो फारसेथिं रेल लाइन दङ बेखौ क्रस खालामना थांनो गोनां जायोमोन बेनिखायनो बे समनि रायजो राजाया मोनसे मोजां सानखांदोंमोन जा बेयावहा मोनसे बर' मिडियामनि फरायसालि गायसननो थाखाय बिथांमोना नाजादोंमोन आरोखि नाजानानै बिथांमोना बे फरायसालिखौ गायसनबाय गायसननानै आंखौ गाहाय फोरोंगिरि हिसाबै बिथांमोना लाबाय खिन्थु आं सानदोंमोन मा आंहा थांखि गैयामोन फोरोंगिरि जानाय आंहा थांखि गैयामोन आं साधारन सासे मानसि जानानै बेफार बानिज्य खालामनानै आं जागोन होनना सानदोंमोन नाथाय बिथांमोननि नारसिननायाव आं बेयाव गाहाय फोरोंगिरि हिसाबै आं थादोंमोन अब्ला बै समाव गिबि नोंथाङा मेट्रिकखौ बबे आं मेट्रिकखौ खैराबारि हाइस्कुल पास खालामदों बेनि उनाव टंला कलेजावहा फरायदों ग्रेजुवेसन लाया लानायनि जाहोना बेनो आंहा न'खराव गोबां माने समस्यामोन थाखा फैसानि समस्यामोन जिहेतु सरकारा
जायफोर बर' बिजोङाव बिदि खाथिना थाबोबाय दा दिनैसिम माबा मोनसे मोननो हास्थायो दा नोंथाङा मा खालामगोन जे जोंनि नोंथांनि बे गायसननाय फरायसालिया दिनैसिमबो सरकारि जायासै दा बे समाव मा खालामगोन आं माने बिथांमोनखौ आं बुंनो सानदों जे आं बायदि बहुद माने फोरोंगिरि दंबावो अल आसामावहा बारा 22,000निफ्राय बांसिन फोरोंगिरि दंबोयो आरो सरकारि जानो थाखाय दा बिथांमोना सरकारि खालामनांगौ सरकारि खालामनो हायोब्लासो हयथ' बिथांमोननो सोलिनो हानाय बायदि एफे होनांगौ आरो बिथांमोना जों जे फोरोंगिरि सरकार थानाय समाव बिथाङा जोंनो एफे होदोंमोन हेडमास्टारनो 4,500 आरो लेङाइ फोरोंगिरिनो 4,000 होदोंमोन बे समाव लासै मोजाङै सोलिदोंमोन जोंहा नाथाय बे बिजेपि सरकार फैनायनिफ्राय बेखौ उथायना होबाय आरो लोगोसे MDM मोननायखौ बिथांमोना उथायना होबाय थारमाने जों सोलिनो हाया जाहैबाय